Hello guys, good morning everyone. Ani channel गासिबो बरनो लागाय जाबाय गिबियावनो आंनि मावनो गोसो दङबा नाम्बारा होना हो नाम्बार होना होगोन जोङो सोर सोर मावनो गोसो दा मानसि नांगौ जोंना 10 जन कम्पानियावहाय दा बनास लानानै गासिबो थांजोबगोन दा नै जोंना बनास मोननोसै बावला देखायलांगोन नोंसिनो नुलांबाय थागोन बनास होनायखौ मारै होदों मारै होआ बेसेबां मोनदों बेसेबां मोना मा मोनदों नुजोबलांगोन लोगोफोर जायगाफ्राथ' डेन्जार नै बवा ओइसडि भिउसफ्रा नामा 12,000 मोनगोन स्टार्टिंआवहाय 8 घन्टायाव बनासाबो जोंना फुल ओइसडिल' होखागोन जोंना इसेबां 30 बा 30 40 बा 40 10 बा 10 20 बा 20 12 बा 12 15 बा 15 बेना 60,000 फैगोन टटेल आंनाथ' लाथ'बायनो हानाय नंला बनासजों पेमेन्टजों रोजा गाबासो फैगासिगोन दा जों गोबावसैबो नालाय बेंगालराव 10 बोसोरानो जालाय लांसै नै जोङो बेंगालरावहाय नों 60,000 जोंना नै फंबायमोनाबो फंबाया मा जायगा मोनला खिथाहरदो एसे फोरमायहरदो रुनिखाथानि एसे मोजां खिथादो दे डिस्ट्रिक्ट रुनिखाथा डिस्ट्रिक्टआ चिरां गोलैबाय गामिया रुनिखाथा फंबाया बेंगालराव फैनाय बेसे गोबाव जाखो ओमफ्राय आं दा मास मोनसे हाबगासिनो रानिं सिगां फैखादोंमोन ने सिगां फैदोंमोन 5 बोसोर दा नै फंबाय थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय खिथानायनि थाखाय दा जोङो नै डिउटियाव ओंखारगासिनो दं गाइसमोन जमा जमा सिगां फंबाय माखासेफ्रा बर'फोर गोजाजों गोगोम बुरजा थायो आरोना 30 जनसो दङ जोङो कम्पानि मोनसेयावनो बर'फोर गोजा हिन्जावफोरबो दं नै जोंनिया डिफल्ट सारबो दं माब्रै दंलायो मोजां ना जोंना डिफल्ट ब्र'आ फैनानै बेसे गोबाव जाखो बेंगालराव माव नै बवा हरै जोंना मेट्र' लाइन खारगासिनो दं मिनिस्टकआव थाङो बियो थांनो हागोन ओमफ्राय नेरहाय नै जोंनिया होद साला मेख्ला बियो दा गाइसमोन नै जोंना लामा बारस'नो हागौना जायगाफोरा नायदो ओरैबो गारि नै ओरैबो गारि जेरैबो गारि ओरैबो फैगोन गारि मथरफ्रानो माबायदि बवा दा लामा दङ फाइनालि गाइसमोन जोंहा नै ओंखाम जाखांनानै जिरायलागासिनो दं हाब बुरजा उदैयालाय माबा देरखोनिफ्राय देरखोदां हालाय ओइ बियाय मा नै साननै मावबाय ओमफ्राय फाइनालि गासिबो नै जोंहा ओंखाम जानानै कम्पानि मानसि गोजा माबायदि बर'फोर गोजा नै ओरै गुवाहाटिनि गवालपाराफोरनि दङ बांगालफोर आरो बयबो नै जिरायलाना दंजोबो नै जमानो दा ओंखाम जाखांनानै आधा घन्टासो सम मोन्दों बयबो जिरायलाबायना दंजोबो नै फाइनालि टाइम जाबायनो जोंनिया थांफिनजोंसो जमानो बियाय खेरख'आसो टाइमाव गैया दे टाइमावसो फाइनालि गासिबो नै टाइम जाबाय नालाय जों थांफिनजोबनोसै कम्पानियाव हाबफिनजोबनोसै टाइम जाबाय जोंना दसेल' सम मोनो आधा घन्टाल' ओमफ्राय ओरैबो दंलाजोबो नै कम्पानिया जोंनि बेनो जोंहा गिदिरखा कम्पानिया मोनसेनो मोनथामसिम दं आरो सासे मालिकनिनो गोगोम गिदिरखा नैबे कम्पानि बे कम्पानि मानसि जोंनि मानसिया दा जोंनि कम्पानियाव मावजोबो ओरैबो दं नै दङ नै बियायमोन बाब गासिबो जोंनि कम्पानियाव मावजोबो ओरै दं जोंना नारमोन दं नै नायदोनो जोंनि कम्पानियाव साबसे मानसि मावो खोथाखौ जोंनालाय गासिबो जोंनि कम्पानियाव मावजोबो नैबे गासिबो ओरैबो दं फुल हाय नायदोनो जोंना ओंखाम जालाबायनानै दंजोबो बियाय रे ओरैबो दंबावो बाटा देवानिबो दं नै जोंना ओरै बैनाय दांख्लाबो दं गासिबो जोंनि कम्पानियाव मावजोबो आरो ना गोगोम बुरजा नै नोंहा जाबाय ओइ बियाय कम्पानि गोजा गासिबो जोंनियानो गोगोम गिदिरखा जोंना कम्पानियानो बे कम्पानि जोबनाय बे जोंनि गासिबो नैबे गासिबो जोंनि कम्पानि जोब सासे मालिकनिनो दा हाबनोसै टाइम जाबाय लोगोफोर अके